हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमदां मोनखाबाय जानांगौ। लोगोफोर, बेनो जादों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां लिपिका ब्रह्म बिथांनि सोमोन्दै। बिथाङा बबेनि आरो मा डिस्ट्रिक्टनि, बिथाङा दायो बेसेबां बैसोनि जाखो, लोगोसेनो बिथांनि नखरनि सोद्रोमा आरो बिथांनि फाव खालामजेननाय सावथुन एबा मिउजिक भिडिअआ मामोन, बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बिथां लिपिका ब्रह्मआनो जादों धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमलसापरि एरियानि मानिपुर होननाय गामिनि। बिथांनि गुबै मुङानो जादों लिपिका ब्रह्म आरो निक नेमानो जादों मुनि। बिथांनि बैसोआ दायो 25 बोसोर जानोसै। लोगोफोर, लिपिका ब्रह्म बिथाङा नखराव 4 सोद्रोमा दङमोन। बिमा आरो बिफाजों लोगोसे सासे बिब' दङमोन। बिथांनि बिफाया बर' मिडियाम हाइ स्कुलाव प्रिन्सिपालमोन आरो रिटायार जायैनि एसे आगोलावनो बिथांनि बिफाया 2015 मायथाइयाव रुंसारि जालाङो। लोगोसेनो बिथांनि बिब'आबो बावैसो बोसोरसे सिगाङाव जुलि जाखांबाय। दायो बिथांनि बिमाया मोनसे मेडिकेलाव सुपारभाइजारनि जब मावनानै दङ। लोगोफोर, बिथां लिपिका ब्रह्मआ फरायनायनि बेलायाव इक'नमिक्स लानानै मास्टार डिग्री कमप्लिट खालामखांबाय आरो बेनि उनाव बिथाङा बिएडनिबो कर्स लागासिनो दङमोन। लोगोफोर, दायो जों मोनथिनानै लागोन लिपिका ब्रह्म बिथाङा सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होनाय आरो बिथांनि फाव खालामजेननाय सावथुना मा। लोगोफोर, लिपिका ब्रह्म बिथाङा सावथुन मुलुगाव 2013 मायथाइयावनो आगान होदोंमोन आरो बिथांनि फाव खालामजेननाय सावथुननि मुङानो जादों मोदैनि बाना। बेनि उननिफ्रायनो बिथाङा लासै लासै गोबां बर' मिउजिक भिडिअ आरो खायसे सावथुनफोरावबो फाव खालामबोनायसै आरो दायो बिथाङाबो सासे मुंदांखा फावखुंग्रि महरै सिनायथि जाबाय। लोगोफोर, बिथां लिपिका ब्रह्मनि हबिसफोरानो जादों डान्सिं, एक्टिं, लोगोसेनो ट्रेभेलिं बायदि बायदि। दायो जों मोनथिनानै लागोन बिथांनि ससियेल मिडियानि बागै। लोगोफोर, ससियेल मिडियायाव बिथाङा लिपिका ब्रह्म मुंनि इउटुब चेनेलबो दङ। बेवहाय बिथांनाव 86.9K साबस्क्राइबारबो दङ आरो बिथाङा लिपिका ब्रह्म आरो लिपिका ब्रह्म अफिसियेल मुंनि फेसबुक पेजबो दङ। बेवहाय बिथांनाव 22K फलोवार्स आरो 12K फलोवार्सबो दङ। लोगोसेनो बिथांहा लिप्स ब्रह्म मुंनि इन्स्टाग्राम पेजबो दङ। बेवहाय बिथांनाव 36Kनिबो बांसिन फलोवार्सफोर दङ। लोगोफोर, दायो जों बिथांनि सोमोन्दै एसेब्लाबो मोनथिनानै मोनबाय। बिथां लिपिका ब्रह्मनि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदोंमोन, बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो मोनथिनानै मोनबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों। Sidap-sidap jarum gusti Aili-jali khanai nani Meslai baidi janji nani Pandang bika Lajis tuminis lumagon
Sidap-sidap jari gusti Aili jali